हेलो लोगोफोर नै मोनसे गोदान मैयानि आद्रा थानाय खामानियाव फैदों जोङो दिनै ओमफ्राय गाबोन बैथिं वाल होनांगोन बैथिं आद्रा थानाय खामानिया माने नै बे न'आवनो आद्रा थानाय खामानिया मैयानि सासे आबादारिनि न' सासे आबादारिया माबायदि आसाम टाइप लुनो हादों गाइस 5 बोसोर नांदों सासे आबादारिनो आसाम टाइप न' लुनो थाखाय नै नायलांदो बिथांमोना नै खोरोंखौ वाटार लाबोनो होदों जों जेनेबा दै गांब्ला जों दै गांनायब्ला दैखौ लोंनो ओइ गिलासा महथे आरो बिनि गिलास गंसे आरो न'आव माबायदि लोंगोन जोंखौ नै मोनसे बट दंबावो मोनसे रुमाव वारिं खालामनो थाखाय नै सिम्पोल वारिं खालामगोन आरो नै सिलिंखौ होथ'वाखै सिलिंखौ उनाव फैबा न'आव एयाव न' लाफैबा होगोननो आबादारिनि खोथाथ' फैसा थाखानि एसे खोथा दङ नै बे मोनसे बर्डआनो थालांदों आरो बे रुमाव बाखि जोंना बेयावबो जाबाय गासै मोनब्रै रुम दङ बे मोनब्रै रुमाव नै बिदि खालामदों नै लाइटखौ बिदि आलायदों माने सिम्पोल माबा आरो वारिं खालामदों आरो माने सिलिं होनाय जाथ'वाखै नालाय नै बेयो मेन लाइन जागोन नै मिटारा दङ ओइथि उनाव ओमफ्राय आरो मोनसेया दङ ओइ आरो थिजाय दङ थिजाय मोनसे रुम दङ नै मोनसे डिजाइनानो दङ बेबो कमप्लिट जाबाय टटेल लाइन मोनसे आरो मोनफ्रोमबो खथायाव लाइन मोनसे लाइट मोनसे मोनफ्रोमबो खथायाव बे जाहैबाय किटचेन रुम ओंखाम संनाय ओंखाम जानाय बैयाव मोनसे लागायबाय आरो इयाव मोनसे बेयाव गासै मोनब्रैता लाइट दङ मोनसे बर्डआव ओंखाम संनाया जाहैगोन इयाव नै अदाबा नै बेखौ बुङो अदाब बिदि आरो आसाम टाइप सासे आबादारिया माबायदि लुदों खम गिदिर